साइकेल सालाय फ्लांनाय गलायो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्सरि फुंखा यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। नै दायो बेलासि समाव आरोना आङो उन्दुना सिखारनानै मोखां ओरि सुनानै एसे देलायदोंमोन। उन्दुना सिखारबाथाय जा बुलावलाव जाथारो मानसियाबो। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ जागोन आङो न'आवहाय थांनो नागिरदों आलासि जाहैनो, बेलासिसो थांगोन। दाउ जानो गोसो जादों आरोना, ओमफ्राय आरो एसे दुरबलबो जानायखाय दाउफोर जाना होबा एसे बोलोफोरा फायो नालाय, बेनिखायनो जाहैनो नागिरदों। ओमफ्राय दा न'आवबो दाउ गैयानो, जोंसो बायनानै लांनांगोन। बायनानै लांनोसै जहैनो जाहैनोसै। ओमफ्रायो दहाय फुङावहाय जोङो मर्निं वाक खालामनो थांनायाव थै जाग्रा मैगं मोनबोदोंमोन आरोना बिहाव मोनहानिफ्राय। बेयावबो एसे भिडिअ लादों, बेखौबो बेयाव देखायलांसै, नायलांदो। नै जोङो मर्निं वाक खालामफैदोंमोन आरोना, ओमफ्रायो बिथिंजाय जोङो बारा फायथारनाय जाया। ओमफ्राय बै न'आ माबा जोंहा आइनि फंबाय मोनहानि, ओमफ्राय बेसा मालाय मैगं गोथां ओरि दङ नालाय दाखालिबो हरबाय बुरजाहैनो। दाखालिनिया एसे गिदिर गिदिरमोन। ओमफ्राय थाराफोरखौबो एवनानै जाजोब्बाय, इदिफोरखौ बिलाइफोरखौबो जादों। ओमफ्राय हो दांगा आरो मा बुंबावो डाथा दाङा नाथा। ओमफ्राय बेखौबो दा एवनानै जाहैनोसै आरो दुरबलफोरा इखौ जानांगौनो, थै जायोनो नै गोजानो। आंथ' एसे दुरबल नालाय जाहैनोसै, ओरैनोबाबो आं गोथाव मोनखाथारो बेखौ एवनानै जाबाथाय। मर्निं वाक खालामनो फैनायाव जोङो दाखालि आरो मा मोन्दोंमोनलाय, ना मोन्दोंमोनदां। नै दिनै मैगंखौ बेखौनो जानोसै, लाबोनानै सायखाबाय आं डाइरेक्टनो। सायनायाबो बिलाइ एम्फौ जानायखौनो होफ्लांलायलांदो, जाखाया मेगनफोराबो एसे बोरैबासो नालाय अनजिना। ओमफ्राय बिलाइखौ सायजोबना लानानै बे थाराखौ दोनबाय, थाराखौबो जागोन एक्सट्रानो। ओमफ्राय नै बैथ' फाजासो जागोन नालाय, ओमफ्राय बे मैगं जागोन आरोना। आसथासो दरनैया ना दङ एसे, नाजों संसै, बारा मानसिबो गैया जाग्रा। नै फाजा एवबाय आङो बेखौ। बे मैगं संनाय समावहायनो आङो संहोलां रायज्लायहोलां खालामनो नागिरदोंमोन, बिदिबाला मोजां मोनो नालाय नायग्राफोरा। ओमफ्राय दा माबायावहाय गामियावसो होनफ्लांलायसिगौमोन आं, जाखाया रायलायनायानो। बाहेराव आइजों आफाजों दंबाय थायोमोन आरोना, ओमफ्राय इसोर थाब्ला आं एसे बोरैबा मोनो आरो, जेबोथ' बुङा बुंनायालाय, गावनो एसे बोरैबा मोनो, लाजिनाय। ओमफ्राय आङो गबार रायज्लायना होसिगोन नांगौबा संबाय थानोसै होननानै संबाय आरो। ओमफ्रायथ' जोंहा ओंखाम संनाय मानायफोरा दुगैनानैसो संनाय जायो, नाथायबा दिनै एसे हाखु दाखु जानायखायनो दुगैस्लाबलायलायनाय जायासै। जोंना मर्निं वाक खालाम थांनायाबो एसे लेट जाखादोना, टाइम जाखाबायमोन, 8टा बारलायलायबायमोन। बेखायनो संग्रोस्रानोसै होननानै संनाय जाबाय आरोना जल्दिनो। नै दैबो लोंदों आङो, खुगा खायलें जासोदो। मालाबा समाव दैयानो जा नांथा जाखायो आंना, ओमफ्राय नांथा जानाय समावहाय खुगा खायलें खालामना लोंबासो ग्लब हाबलाङो आरोना, बेखायनो बिदि जालायलायलांदो। नै दाउखौबो लायनो थांबाय आङो, बिस्रा दाउ दङ आरोना मेरला, बिस्रा जोंहानि न'नि सानजाथिं आरो फानगोन होननायखाय लायबाय। साइकेल सालाय फ्लांनाय गलायो खर' खोबनानै लानोसै। बिराद माबाथार बाइक गाखोनायाव खानायफोरानो बिरफुंलाजोबो, बारा सुसुनाय। नै नायलाय दाउआबो जि ख्राव गाबनानै थादों। है हामालै हामा, रायजोनोनो खिथाखानायसो।
लाबोदो इस्रा होननानै खिथाखानायसो सिरथा लास्टजों सिं बिदिबा लाबोस्रायामोन सिरथा लाजिसोबायसो आङो आयौहाय लामा न'सिम बिदि गाबलांबाय थाबा नायलाय नै लास्टजों सिं आयौ मा लास्टजों सिं दावहाय बेलाय थैसिगोन आं थांगासिनो सहैसिगोन मात्र 1 किल'मिटार गोजान खाथिद्रायाव हाबा जाना लानायखायनो न'फोराव गोबाव थाबोनो सानबाबो थाबोनो मोना बोरैबा बेखायनो मालाबा समाव खाथियाव हाबा जानाया आरो मालाबा समाव मोजांबो आरोना Ani hernaino लामाखौ आयौ गारि माइ लांनाय खाम संबाय नामा आदै खाम संबाय ओइ आलासि जानो फैदो दसे लामा गाबोखायलै दाबो माबिनाथ' थांसै स्कार्ट गानलायनाय माबिनाया मालाय स्कार्ट गानलायनाय मा थांनाय मा थांनाय आबैया फै बामनि फैलाय Ani dia bang jagan. Ini mah bina mobilan jala. Mobilan. Hello. Hey, akai ke siapa? Hey, iman gederan akai zain seru. Mau di dan jalan naik lagi. Hey, iman gederan akai zain. Gila. Nikhil. Hui, mana aku? Pai. Maha. Abai. Ma kabar? Mundur lamaniफ्रायनो सेनाबो फिसाथार गादाबालि गोजा होनदा आयौ फुलफोरा जि माबा जाजोबो ना फिसिनो ना दङ दंनायालाय दे खुदुमांखौ सुम्मा खालामदो दे सुबाय सेरसेनो माहाय खम जारे मादो जोग्राव लिदो दे ओइ ओइथिंआ फादों लेहरलाय आफा फिथा जानो फैगोन लेहर आफा लेहर नाव गोस्रा मोनलाय खाना बा फिथा जानो फैगोन आइखौ लेहरलाय आइखौ लेहर गिटार मम्मीनिबा गाबोमोननाय नै न'आवहाय आलासि जानो फैनाया ओरैबादि अखा दामब्रा हानानै होबाय नै एकदम जोंनिथिंजाय सप्तासे बारासो जाबाय अखायानो अखा हागासिनो सोरनाबाथ' फुख्रिफोरानो लोमलाजोबबाय नाफोरानो थांजोबबाय बानपानि अखायाबो हादावबाथाय हाबाय थायो लाजिदोदां आइटेमफोरा नैबेयो माबानिमोननो सानथुनि नारजि ओमफ्रायो आसार ओमफ्रायो दाउआनो फाजा ओमफ्राय फ्राय ओमफ्राय दाउआनो मस्ला मस्लि बानायनानै रोसि बानायनाय आरो बेखिनियानो मेरला आइटेम जाबाय दे जादो जागायदो जन' खालामदो बोथोराबो अखासो मा नाफाम होलायनाय नामा बेलाय नाफाम मोनामखादों दां जानोसैहाय आंबो जानायखौ भिडिअ लालायला बारा जानायफोरखौ देखायजाया नालाय बेनिखायनो भिडिअ लाला आरोना गब जानोसै नै दायो जाखांनानै जोङो न' फारसे थांगासिनो बोथोराबो बारा थिग नङा नालाय बेनिखायनो थाब थांबाय ओमफ्रायो दिनै आङो मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना बेखौथ' आं बुंनायानो जाया सिगाङावलाय बुंमोन ओमफ्राय गेजेर टाइमाव बुंलामोन आरो आङो दिनै आंनि चेनेलखौ नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै होनो थाखाय गुरै खावलायदों आंना 100K जाथारसिगोन नालाय साबस्क्राइबारा ओमफ्रायो नै रिल्सबो नायलांगासिनोमोन आंनि मबाइलावहाय मेगन बेस्रांस्रांखौ बेखौ मोसानो थिनदोंमोन आंखौ मोसानायालाय मोसाबायबो जायबा मोसानो थिनदोंमोन नोंथाङाबो नुबाय आं कमेन्टआव नुदों नुनाया नाथायबा आं बारा मोजां मोसानाय जायासै
ओमफ्रायो माबा साबस्क्राइब खालामनो थिनदोंमोन ना आङो साबस्क्राइब खालामनानै होलायदो थाबैनो 100k खालामनानै होदो ओमफ्रायो जायफोरनि चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामनांगौ नोंथांमोना कमेन्टआव लिरै हरबानो जाबाय आंथ' बुहुत मानसिनिखौनो जायफोरनिखौ लिरनानै हरदों ना बिथांमोननिखौ खालामनायानो जायो आरो सोरनिखौबा खालामबायाखैबा माब्लाबा समाव नायसनाखैबा थालांनायफोर जायो खोमा अब्लानिया डाबल कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरोना आं खालामखायो साबस्क्राइब खालामनायाथ' एसेबां गिदिर बाथ्रा नङा नालाय बयबो सापर्ट खालामलायनांगौ गावजों गावनो ओमफ्रायो आंनिखौबो खालामनानै होदो आरोना थाबैनो 100k खौ नायनो लुगैबाय आङो दिनैनि भिडिअ बेखिनियानो एसेनोसै आंना भिडिअआ लास्टिं जायो गैलामोन ना बेनिखायनो रिल्सखौनो होना होबाय आरोना नै आङो स्ल' खालामना होदों अयथासार गाजा नुखादों दे बिदिब्ला एसेनोसै बाय